गेदेर गोलावा जानो हागौ मिथिबायना गेदेर गोलावा जानो हागौ फोरोंगिरि जानो हागौ गोबां बास हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस आं नोंथांमोनखौ सिगांनिफ्रायनो आरो गोबां सिगांनिफ्रायनो गोबां बाथ्रा बुंबोबाय नङा होमबा जों मालाबाबो गुबुननि सायाव भिडिअ विदाउट पारमिशन जों भिडिअ मालाबाबो बानाया मिथिबायना स' माबा मोनसे भिडिअ बानायब्लाबो हारिनि बेरेखा जादोंब्ला जों बिनि सायाव अबजेक्सन हमनानै जों भिडिअ बानायनो गोनां जायो आरो बेबो जों गावनि निजेनि बर' लेंगुवेजजों जोङो भिडिअखौ बानायो आरो बेनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जों मालाबाबो गुबुननिफ्राय पिक्सार मालायनिफ्राय स्क्रिनशट खालामनानै जों मालाबाबो भिडिअ बानाया जोंनियाव जेब्लासिम फैयागौमानि जों भिडिअ बानाया स' जेसेबांखिनि जों भिडिअ बानायो जेसेबांखिनि जोंनि चेनेलाव होनाय जादों बे गासिबो भिडिअ बानायनाया गासिबो पारमिशन मिथिबायना स' माखासे भिडिअखौ जों हारिनि बेरेखायै मावदोंब्ला जों बेखौ निजेनो जोङो अबजेक्सन खालामनो गोनां जायो स' बिनि गेजेराव माखासे हिन्जाव खारनाय माखासे हौवा खारनाय सोरबा गथ' गोमानाय बिनि सायाव जों भिडिअ बानायो मानोना बिसोरनि न'खरनिफ्राय जोंनियाव मोनसे रिक्वेस्ट फैयो आं मोनसे आरोबाव नोंथांमोननो खोन्थाबावनि मैया बा दिनैसो आंनाव मोनसे रिक्वेस्ट फैबावदों आरो सिगाङावबो गोबां रिक्वेस्ट फैबावदों आरो दा नैबे आब' सुमिला नार्जारिनि हौवाया दिनै 21 तारिख अक्ट'बरनि 21 अक्ट'बराव खारदों आरो बिनि गेजेराव बे खारनानै 60,000 फैसा लानानै खारदों नङा होमबा स' आं बेफोरबायदि माने बुंनानै होनो गोनां जायो बिकज बिसोरनि न'खराव गोबां खैफोद जायो माखासे सुबुंखौ जोङो भिडिअ बानायनायनि गेजेरजोंबो माखासे सुबुंखौ जों मोननो हादों आरो जों माखासे सुबुंखौ मोनाखैबो जानो हागौ आरो माखासे सुबुंखौ मोनदोंब्लाबो बिसोरनि मानसिफ्रा जोंनो खोन्था हरफिना मानो होनब्ला जों बिसोरखौ कल खालामनानै खोन्था माने सोंहरफिननो जोंहा टाइम मोना जायो मानो होनब्ला जोंहा निजेनि पार्सनेल खामानि थायो बेफोरावनो जोंहा नांथाबनो गोनां जायो बेयाव जोङो सोरनि नाम्बारखौ जोङो गोसोआव लाखिनानै बिसोरनाव सोंहरफिननो नङा होमबा आरो जों रावनिफ्रायबो थाखा फैसा लायाखै मिथिबायना स' जों निजेनि पकेट आरो निजेनि रां रुफा निजेनो खामायदों आरो निजेनो सोलिदों आरो बिनि गेजेराव जोङो निजेनो गावनि समायखौ गारनानै गावनि समायखौ नायालासिनो बा गुबुननो समय होदों भिडिअ एडिटिं खालामनायनि टाइम आरो बिनि गेजेराव भिडिअ रेकर्डिं खालामनायनि टाइम मिथिबायना दा आङो बुंगासिनो थानायनि टाइम बेफोरखौ निजेनो साननो गोनां जायो आरो निजेनो बिनि सायाव हिसाब खिथाब खालामनो गोनां जायो बेखौ मावाब्लाबो जोंहा गुबुन मोनसे खामानि थाबावोमोन नङा होमबा स' बिनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो माखासे गेदेर सुबुंफोरखौ आरो सोरबा माखासे सुबुं खना खनला माने स्पिच होग्रा सुबुंफोरखौ बेखौनो बुंनो सानो आङो सिगांग्रो नोंथाङा थांनानै बा जों नाम्बार होखादों थख' थख' जोङो डिसक्रिपसनाव होलाय आरो स्क्रिनाव होलाय जों गासिबोनिबो नाम्बारखौ होखादों आरो बिसोरनाव थांना सोंहर जे बिसोरो उइदाउट पारमिशन भिडिअ बानायदों नामा होननानै सोंहर मोनफ्रोमबो न'खरनि गुबुन गुबुन जायगा डिस्ट्रिक्ट बाक्सायानो जा हमना ला उदालगुरियानो जा हमना ला चिराङानो जा हमना ला क'क्राझारानो हमना ला बा ओजोंहाय धेमाजियानो हमना ला गासिबो जेसेबांखिनि डिस्ट्रिक्ट दङ बे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासिबो डिटेल्स आंनाव थाया मिथिबाय बिसोरो आंनो हरजोबो बिसोरनि न'खराव बिहाव बिखुनजो गासिबो मिलायलायनानै बिसोरनि न'खराव जाय हिन्जावानो खारदों बा हौवायानो खारदों बिसोर मिलायनानै पुलिसनि FIR होनानै बिनि उनावहाय भिडिअ बानायनो हरो जायखौ पुलिसफ्रा खालामखाया नागिरखाया जास्ट FIR रिपर्ट खालामनानै दोननाय जायो बिसोरनि सायाव बिसोर नागिरखायानो नङा होमबा बिनि गेजेराव दायो बिथांमोना मोनगोन खोमा साननानै मोनसे आसा थायो मोनसे हप थायो कि सोरबाफोर सुबुंफ्रा बे भिडिअखौ नायनानै नुयोब्ला खोन्थाहरगोन बयनावबो आसा थायो नोंनि न'खरावबो सोरबा गोमायोब्ला नोंबो आसा थागोन कि बिदि भिडिअ बानायबा नुयोब्ला सोरबाबो खोन्थाहरबायगोनदां बेबायदि आसा लानानै बिथांमोना भिडिअ बानायनो हरो जायखौ आं भिडिअ बानायनानै थख' बुंनानै होयो आरो फुरा एड्रेस आरो फुरा मबाइल नाम्बार आरो फुरा पिक्सार आरो फुरा गासिबो भटार प्रुफ आइडेन्टि रावनिफ्रायबो मोना जुदि बिसोर हराब्ला जायखौ आं बिसोरनाव बियो आरो जायखौ बिसोरनिफ्राय पारमिशन लायो आरो फुरा रिक्सै आङो बिनि उनाव भिडिअ बानायो बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा आंनो भिडिअ बानायनो हरो आरो बिनि गेजेराव आं बेखौ भिडिअ बानायो लोगोफोर मिथिबायना दायो सुमिला नार्जारि आब'निबो दङ आं बेखौ भिडिअ बानायगोन दिनै आं मोनसे बाथ्रा बे बिगिनिं मोनसे होग्रोनि आं माखासे जोंनि जायगायाव आङो दङ आरो बे जायगायाव आङो गिदिंदों माखासे जोंनि जायगायाव ओरैबायदि सुबुं अनजिमा दङ गावनि स्कुलफोरखौनो फोसाबना लाखिया मिथिबायना गावनि स्कुलखौनो फोसाबना लाखिया जोंनि एरिया गासै 30 किल'मिटार मिथिबायना राउन्ड गिदिङोब्ला बिराद बुरजा जाबावसो ओरै बोस'योब्ला 30 किल'मिटार बिराद गुवार मिथिबायना
बिनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानदों बेसेबां दुखुजों माखासे जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राबो थांनानै थानो गोनां जादों गावनि गथ' गथायखौ फोरोंनो हाया फैसा होनो हाया इउन एकाडेमियानो जा गुबुन इंलिश मिडियाम स्कुलानो जा बेयाव फैसा होनो हाया आरो फोरोंनो हाया जेसेबां दावराव दावसि आरो बे भेन्सार स्कुल बा बे सरकारि नङै स्कुलावबो जानला मानला गावनि पकेट बा लानानै गावनि पकेटनि फैसाखौ लानानै बेयाव गारनानै फोरोंहोनो हाया जानानै थायो माखासे सरकारि जानाय सुबुंफोर बा फोरोंगिरिफोरखौ आं बेखौ बुंनो सानो नोंसिनिफ्राय 2,000-3,000 होनानै जुदि स्कुलखौ दुमनानै होयोब्ला बे सरकारनिफ्राय स्कुल फैजासिम नोंहा जेबो खहा जाया जेब्ला स्कुलनिफ्राय फैयो अब्ला बे समाव नोंहा दाननानै लानो हायो बे जाबाय जाय स्कुला सरकारि जाना दं आं बिसोरखौ बुंनो सानो आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जाय मानसिया फोरोंगिरि आरो बिनि स्कुला भेन्सार आरो फैसा थाखा गैया बिसोरनि गामिया जेसेबांखिनि एरिया बेसेबांखिनि गथ' गथाय फैनो हायो बे एरियानि मानसिफ्रा बे जायगानि मानसिफ्रा फैसा एसे एनै खांनानै 50 थाखा बा 100 खांनानै बे फोरोंगिरि होनानै बिसोरखौ फोरोंनो लामायाव दोन मानो होनोब्ला बियो गावनि समायखौ गारनानै फोरोंफैयो आरो जुदि बे समायखौ लानानै बे फोरोंफैयोब्ला बेहा न'खरखौ सोलिनो माबोरै सोलिगोन माबोरै फोरोंफैनो हागोन जुदि गावनि हिन्जावखौ खांनो हायाब्ला नङा होमबा बेयाव समय होनानै स' जोंनि रायजो राजाफ्राबो एसे साननांगोन मिथिबायना जोंनि रायजो राजाफ्राबो एसे साननांगोन फोरोंगिरिनि सायाव बिनि दुखुनि सायाव अब्लासो बिबो जोंनि बर' हारिनि गथ' गथायफोरखौ फोरोंनो हागोन मिथिबायना स' बुंनो थाखाय गोबां बाथ्रा दं आरो आं बुंबायबो थागोन दिनै आं समय मोनबाय भिडिअ बानायबाय आरो नोंथांमोननि सायाव बुंनो हानायनि मोनसे भिडिअ बानायनानै होबाय स' मोनसे बाथ्रा बुंनि आं लोगोफोर गुबुनखौ बुंनायनि सिगां गोबां सानग्रो मिथिबायना जों जेरै गुबुननि सायाव भिडिअ बानायनायनि सिगां बिसोरनि पारमिसन आरो रिक्स लानानै जोङो बुङो मिथिबाय जों दिनैसिम रावनिबो उइदाउट पारमिसन जों भिडिअ बानायाखै आरो नाम्बारखौ लानानै नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो बे नाम्बारखौ लानानै नोंथांमोना कल खालामना सोंहरनो हागोन कि मानो बेफोरबायदि भिडिअ बानायनो होदों स' जों नाम्बार होखायो थख' नाम होयो नाम्बार होयो गामि होयो डिस्ट्रिक्ट गासिबो फुरा डिटेल फट' सट' होजोबो नाम्बार होनायावबो नोंथांमोना गुबुन साइडआव थानानै स्पिच होग्रा सुबुंफोरखौ मा बुङो मिथिगौना मा बुङो बे गावनि गुनखौनो गावखौ फानना लानाय जायो कि आं अहंखार मिथिबायना आं जेबो मोनथिनो रोङै जों जेसेबांखिनि भिडिअ बानायो बा आंनि चेनेलाव जेसेबांखिनि भिडिअ बानायनाय जादों बे गासिबो भिडिअनि सायाव मोनफ्रोमबो रिक्स आरो पारमिसननि सायाव भिडिअ बानायनाय मिथिबायना आरो बिनि सायाव आङो भिडिअनि डिसक्रिपसन बा बिदिनो स्क्रिनाव आङो फन नाम्बार मबाइल नाम्बार गासिखौबो होजोबनानै होखायो गले आं बुंबाय थायो जुदि नोंथांमोना नुयोब्ला बे मानसिखौ बेयाव कल खालाम जुदि नोंथांमोना माबा मोनसे अबजेक्सन दं बिनि सायाव अब्ला बिसोरनि न'खराव कल खालामनानै सोंहर मा जाथाय जादों मिथिबायना आरो आं बेखौबो बुङो जेसेबांखिनि भिडिअ बानायदों बे फुरा भिडिअ बानायखांनायनि उनावहाय आं भिडिअखौ डिलिट खालामा मिथिबायना मानो होनोब्ला भिडिअ खालामनायनि उनावहाय डिलिट खालामफिनोब्ला आंनि चेनेलाव एफेक्ट जायो मिथिबायना स' आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर गुबुनखौ बुंनायनि सिगां एसे सानग्रो जुदि माबा मोनसे सोरबा हिन्जाव बा सोरबा हौवा बा सोरबा गथ' गोमानानै खारदों बिसोरनि न'खराव आरो बिसोरखौ भिडिअ बानायनानै बिसोरनि न'खराव सोरबा सुख सान्ति मोननो हादों अब्ला बेयाव नोंहा मानि हेंथा बेयाव रावखौबो फानाखै आरो रावखौबो दुसियाखै बेयाव लास्ट जोबथारनायाव नोंथांमोना जुदि नायोब्ला बेखौ मिन्थिनो मोनगोन कि बिदि जानाङा बेफोरबायदि मानो जायो जुदि जायोब्ला ओरै थोरै जा आरो जुदि जायोब्ला ओरै थोरै जा आं मोनफ्रोमबो भिडिअ थख' बुंनानै होखायो जुदि नोंथाङा फुरा नायालासिनो भिडिअखौ नोंथाङा ओरैबायदि सानोब्ला बे नोंथांनि गोरोन्थि बे नोंथांनि असभ्य केरेक्टार बेखौ आं सानो मिथिबायना आं बेखौ नोंथांनि असभ्य केरेक्टार होननानै आं सानो जुदि नोंथाङा नायालासिनो जेबो बुङा आं बेखौ जेबो साना जुदि नायजोबालासिनो जुदि नोंथाङा जुदि ओरै थोरै बुङो अब्ला बे नोंथांनि असभ्य केरेक्टार मानो होनोब्ला आं मोनफ्रोमबो इन्डिं भिडिअ आं माखासे बाथ्रा बुंखायो आरो बुङो आरो जुदि नोंहा बे मानसिनि सायाव बा बे भिडिअ बानायनायनि सायाव नोंहा अबजेक्सन दंब्ला कल खालाम नाम्बार होजोबखायो फुरा डिसक्रिपसनाव आरो भिडिअनि स्क्रिनावबो होयो आं बेखौबो गले आं बुंबाय थागोन मिथिबायना स' आं बेखौनो बुंनो सानो जेसेबांखिनि जोंनि बर' हारिनि दुखु सुखु जाल्ला जाना दं बेफोर जाल्लाखौ नायालासिनो मालायनि सायाव बुंनायनि सिगां सानग्रो लोगोफोर मिथिबायना जों गावनि निजेनि टाइमखौ गारनानै जों एसेबां भिडिअ बानायो जों एसेबां मानसिफोरखौ मोनहोनो थाखाय बा बेखौ बिसिनि न'खराव सुख सान्ति फैफिनथों होननानै जों नागिरो मिथिबायना स' जों गावनि निजेनि टाइमखौ लानानै बा गावनि निजे टाइमखौ दोनथ'लायनानै मिथिबायना स' बेयाव जोङो टाइमखौ सोसनना होयो भिडिअ बानायनायाव आरो बिनि गेजेराव मोनफैयो मालाबा समाव सोरनिबा न'खराव मोनफैदों आं भिडिअ बानायदों सानै साब्रै साबा बा साथाम साब्रैसो मोननायबो जाखांबाय बे भिडिअनि दारैनो स' बेयावहाय जों मोननो हादोंब्ला बेफोरबायदि सासेयानो जा सानैयानो जा साथामानो अब्ला बेसेबां सुखुनि बाथ्रा बेखौ आं सानो आरो माखासे बर'नि सुबुंफ्राबो बेखौ सानो आं बेखौ गनायो मिथिबायना आरो बेनि गेजेराव आं बेखौबो बुंनो सानो लोगोफोर मालायखौ बखिनायनि सिगां हारिनि सोमोन्दै बुं आरो हारिनि बेरेखायै दा बुं बे भिडिअ बानायनाय मानाय हिन्जाव खारनाय बे हारिनि बेरेखा नङा
मिथिबायना बेयाव हारिनि मोजांनि थाखायसो मानो होनब्ला बे हारिया गासिबो रायजो राजाजों दाजानाय आरो सोरबा सासे रायजोनि न'खरा जुदि दुखु जादोंबा बेबो हारिनिनो दुखु होननानै साननानै ला मानो होनब्ला बे रायजोनि बे जुदि सुबुङा रायजोआव गोग्लैफायाबा बे जुदि रायजोनि न'खरानो दंस' जायोब्ला अब्ला बियो माब्रै रायजोआव थाफागोन अब्ला बोरै रायजोआव थाफागोन नङा होमबा जुदि बे दाबायदियाव आं जुदि बर' अब्ला आं जुदि बर'नि रायजो जानानै जुदि आं गैया सिलिंखार बिलिंखार जानानै आं गुबुन जाथिजों हाबैब्ला अब्ला आं बै रायजोनि हिस्सा जागोन ना गुबुन जाथिनि रायजोनि हिस्सा जागोन बेखौ सान मिथिबायना स' बिनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो गासैबो साननांगौ आरो बुंनांगौ मिथिबाय आरो दिनैनिफ्राय आङो मोनसे बेखौनो बुंनो सानो गुबुनखौ बुंनायनि सिगां सानग्रो मिथिबाय आरो जों मोनफ्रोमबो भिडिअ बानायो फुरा रिक्स आरो पारमिसन लानानैसो मिथिबायना जेसेबांखिनि आरो एफआइआर होनो थिनो एफआइआर होखांनानै रिपर्टस लायो आरो बिनि गेजेराव भटार आइडि पेन कार्ड गासिबो प्रुफ लाजोबो आरो बिनि दारैसो जों भिडिअ बानायो लोगोफोर आरो बिदि उइदाउट पारमिसन जों भिडिअ बानाया लोगोफोर स' गाइस बेखौनो आं बुंनो सानो मालायफोरा बुंनाय बेफोर मेगन सानायनिबो बुंनाय जानो हागौ मिथिबाय गेदेर गोलावा जानो हागौ मिथिबायना गेदेर गोलावा जानो हागौ फोरोंगिरि जानो हागौ गोबां बासन मोजां मोजां होनो रोंनो हागौ सोरबा जुदि गावनिफ्राय जुदि आगोलाव थाङोब्ला बिसोर मानसिफ्रा मेगन साग्रा सुबुं अनजिमा दङ बै मेगन साग्राखौनो बुङो बिसोर गाज्रि केरेक्टार मिथिबायना बै मेगन साग्रा सुबुंखौनो बुङो गाज्रि केरेक्टार असभ्य केरेक्टार होननानै बुङो मिथिबायना स' आं बेखौनो बुंनो सानो रावखौबो आङो दिनैसिम अहंकारै बा रावखौबो आं दुसियाखै जाय मानसिया बर'नि हेंथायै बा बर'नि सोमोन्दै जेबो सानाखै बिबान थानानैबो बैसोरखौसो बुङो आङो जेरै बे पलिटिकेलानो जा जेरै बे गुबुन गुबुन आफादानो जा आं बिसोरखौ बुङो आरो आं बुंबायबो थागोन बेवहाय जोंनि अधिकार दङ वी हेभ राइट फर दिस मिथिबायना बिसोरो जुदि बिबान लादोंब्ला खामानिखौ मावनांगौ जुदि मावनो हायाब्ला बुं आं मावनो हाया खामानिखौ बास जाबाय स' आं बेखौनो बुंनानै आं दोनथ'नो सानो मानो होनोब्ला गोलाव बुङोब्ला मानसिफ्रा नायनोबो बायो नङा होमबा स' आं बेखौनो बुङो गोबां गोलाव जाबाय टाइमा जानो हागौ आं बेखौनो बुंबावो मोनसेबाव कि जों भिडिअखौ फुरा रिक्स आरो पारमिसन लानासो भिडिअखौ बानायो लोगोफोर आरो जोङो मालाबाबो उइदाउट पारमिसन आरो रावनिबो न'आव थांनानै जोङो भिडिअ बानायनो बुङा बिसोर कल खालामो जोंनाव आरो कल खालामनायनि उनाव जोङो बिसोरनाव फुरा रायलायो 1 hour 30 minutes गाहाम बे भिडिअ बानायनायनि सायावबो टाइम थांबाय आरो रेकर्डिं एडिटिं खालामनायावबो टाइम थांबाय आरो बिसोरजों रायलायनायावबो टाइम थांबाय मिथिबाय गले गले रायलायहरनो गोनां जाबावो मिथिबायना मा नों एसे नागिरबाव आरो बिनि गेजेराव नोङो साननै सानथामसो नेबाव ओमफ्राय बिदि फैयाब्ला जों बेखौ जोङो बिनि सायाव जों मोनसे भिडिअ बानायनोसै अब्ला बिदिब्ला होननानै गावसोरनो निजेनो बुंहरो आरो बिनि गेजेराव आंबो बिसोरखौ बुङो कि नोंसोर नागिरग्रो बिनि उनावहाय मोनाब्लासो बिनि उनाव खालाम होननानै स' बिनि गेजेराव साननै सानथाम थायो बिनि गेजेराव जुदि मोनाब्लासो आंनाव फैफिनो आरो आं बिदिनो डाइरेक्टलि भिडिअ बानाया हरखाबै बिसोरो जुदि मेसेज हरदोंब्ला बे सानसे बा बिदिनो 1.5 दिन बा 2 दिन थायो आरो बिदिनो गले गले कल खालामब्लासो आं लोगो लोगो भिडिअ बानायो मिथिबाय फुरा रिक्सनि सायाव मिथिबाय आं बेयाव आंनाव खबर फैबाय लोगो लोगोनो आं भिडिअ बानायबाय बे बाथ्रा नङा लोगोफोर स' गाइस आं बेखौनो बुंनो सानो जे मालाय मानसिफोर बुंनायखौ एसे सान नोंनावबो मेलेम दं गुबुननि दारै दा थांबाय था मिथिबाय गुबुननि डाइरेक्ट दा थांबाय था बे सासे सेलेब्रिटियानो जायो जोंनि गिदिर गिदिर मानसियानो जायो गुबुननि बाथ्रायै दा थांबाय था नोंबो एसे लजिक लागाय नोंबो एसे दिमाग लागाय कि मानसिफ्रा मा बुंदों आरो मा लेभेलाव बुंदों आरो बेनि केरेक्टारा मा आरो गुबुनखौ बुंनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो सोरबा बुंनायनि सिगां सानग्रो मोनसे भिडिअखौ नायनानै बा मोनसे मोननैल' भिडिअखौ नायनानै मानसिखौ बुंनो नाङा गासैबो हिस्टरि फरायग्रो गासैबो नायजोबग्रो बिनि उनावहाय बुं आं बेखौनो बुंनानै खुलुमनाय जासिबाय आरो जै बर' हारिनि जै खेबसे बुंनानै दोनथ'बाय